everyone, खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायदों भिडिअखौ नायदों बिथांमोननि आरो साबस्क्राइब खालामदों बिथांमोननि थाखाय साबायखर थाबाय आरो उनहालागै जुदि आंनि भिडिअखौ बनायबाय थायोबा नोंथांमोना जेरैबायदि दायो सापर्ट खालामदों बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं सानो। बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। माने आङो दिनै मोनसे मेक्रेमनि हेंगिं बनायदोंमोन आरोना बेबायदि बेखौ आङो गावनो बनायदों आरोना। माबायदि बनायदों आङो बेखौ दिन्थिगोन आरोना, पुरा दिन्थियाबाबो एसे दिन्थिगोन आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बेयाव मोनसे रिं होदो आरो बेयाव माबा होदो आरोना, मा होनो बेखौ आङो होदो आरोना। ओमफ्राय इयाव आङो तक्ता गाज्रि थायो जे न'नि बेखौ माबानाय सुफ्लंनानैहाय बेबायदि बनायदो आरोना हेंगिं। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय। दायो आङो एसे दिन्थिगोन माबायदि बनायनायमोन, नायदो लोगोफोर। माने न'आव मा खालामना थागोन आरोना बेखौनो बनायबाय। ओमफ्राय नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै, नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालामगोन होननानै आं सानो। बिदिबा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। आङो बेयाव रिंखौ मोनसे लाबाय आरोना, बेनिफ्राय बेबायदि खुन्दुंखौ नोङो जेसे गोलाव जखानि हेबो आरोना बेबायदि हास'नानै लानानै समानै बेनिफ्राय बेबायदि सुना लानांगौ आरोना रिंआवहाय। गासै आङो 6टा लादों आरोना। बेबायदि गासैखौबो आङो सुना लाजोबनोसै। नोङो मा डिजाइननि गुबुन गुबुन डिजाइननिबो हेबनो हायो आरोना। आरो बेजों बे खुन्दुंजोंनो बेगबो हेबनो हायो आरो जिखुनु फुलदानि दोननाय आरो माबा टेबोल क्लथ आरो इथिं बेगबो हेबनो हायो आरोना। ओमफ्राय गारो कुशन कभार बेफोर डिजाइननि हेबनो हायो आरोना। आङो मालाबा हेबबा शेयार खालामगोन बारो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आं गुथिखौ मनिखौ बेबायदि सुना लाबाय आरो दा जिंनिखौ बेबायदि लानानैहाय बेबायदि हेबलांनांगौ आरोना। माने भिडिअ हेबनाय होबाथाय ढेर गोलाव जायो नालाय आं ओंखायनो सर्टकाट दिन्थिनोसै आरोना। जुदि नांगौबा आङो भिडिअ लाबोगोन बेबायदि हेबनाय लाबोबाय थागोन। गेजेर गेजेर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर माबायदि नुदों। हेबनोथ' बारा गोबाव सम नाङा जुदि नोङो मोजाङै हेबबा। बेग हेबबाबो नोङो जुदि मोजाङै हेबबा फिसा बेगाथ' सानसेनो दसेनो जायो आरोना, सानसेबो नांबावासो आरोना। खिन्थु आखाइया रेवाय जेनोखाय हेबनो बायो आरोना। मानसिफ्रा सोरबा हेबनो रोंगौ, बयबो रोंगौ, खिन्थु आं जाबायदि हेबदों बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना भिडिअनि गेजेरजों। नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेराव खिन्थाहरबानो जाबाय। आरो लोगोफोर अन्नानै जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे आंनि चेनेलाबो थाबैनो ग्र' जायो आरोना। नोंसोर आरो कमेन्टआव माबाफोर सोंहरनोबा सोंहरनो हागोन। नोंसोर सोंबासो भिडिअ बनायनो मोजां मोनो आरोना। आङो गासैखौबो बेबायदिनो तक्ताखौ आङो कालार लगायना लाबाय आरोना, न'आव ओरैनो गारना दोननायखौ। आङो बांद्राय गोलाव खालामला, सर्टकाट दिन्थिबाय। ओमफ्राय बेबायदि ओरैनो डिजाइन खालामना होबाय आरोना गेजेराव खुन्दुं आग्लायनायखौहाय। जाबाय दायो लोगोफोर। माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना। भिडिअ माने मा खालामगोन आरोना, ओंखायनो बेखौनो खालामनानै नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो। मोजां मोनदोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो। दायो कमप्लिट जाबाय लोगोफोर। बेबायदि फुल दोननो हायो आरोना लोगोफोर।
लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'जानोसै माबायदि मोनदों आंनि हेबनाय DIY खौ आरो कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो गोदान नायफैदोंबा आंनि भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला दोननोसै भिडिअखौ बाय बाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो